आयै आरो आफा नोंसोर खामानियाव थाङा नामा? थांगोन। आंबो अन्थाइ सालिनो थांगोन, नोमफायाबो हाग्रा एवनो थांगोन। आफा नों एसे जौ लोंनायखौ खमायदोलै। आदा खामानिया थाब जोबबा थाब फै दे। जागोन दे आगैमोन। दे नोंस्राबो ओंखाम ओंख्रिखौ थाब संनानै जादो, आं थांनोसै। जेरावबो दा थां। जागोन दे जागोन आयै। दासो सफैबाय नों? आं नोंखौनो नेगासिनो दङ। दुखु गोनां जिउ, मालायनि बान्दा बैनानै जाग्रायालाय बहाथो गोसो बायदि जानो मोननो हायना? बिदि दाबुंना प्लिज, फै बेयाव जिरायफै, नैबेयाव। ओमफ्राय माथो खोथामोन? खोथाया मानि आं नोंखौ मोजां मोनबाय। मा? आं बायदि न'खर गोजोन गैजायिखौ नोङो? नङा, बिदि दाबुं। थांनानै थाबानो जायो आंनि न'खराव। नाथाय आंहा नोंनो होनो जेबोआनो गैया। नाङा आंनो जेबो, खालि नोंनि थार अननाय मोजां मोननायखौल' नांगौ। थ' बिदिब्ला थांनोसै, बावद्रायबाय। हो? नों आंनि जिखौनायजों लाइन लाबाय? सि नों गुन्दा। ओइ, गावबागाव लामा गावबागाव थां। थाङाबा मा खालामनो नों? ओइ र'। याद। Yai! Ai! Huh? Yai! Gutal! मा खालामनो सानदों नोंसोर फाफिफोर? हंगार! हंगार फाफि हंगार!
Yai! सोरलाय मा गोमोरदों नामा आं नोंसोरखौ नागिरगासिनोखामोन बे सैमाखौबो खारदो आसोल खारदो खारदो बेफोरो बोरै बोरै जाखो आब'? बिसोर सानफ्रामबो आंखौ डिस्टार्ब होबाय थायो आगै। बिदिसो बिसोर सानसे आंनि आखाइनिफ्राय गवा। बेलाय सोरथो जाखो आब'? बियो गुtal आगै। जागोन आदा दोनथ'नोसै। मा एफा गोबाव जाबोखो दिनै फिसाफोर? आयै बिलिफांमोना आंखौ गाज्रि आखु दिन्थिबाय थायो। बिसोर दाबो जोंनि सुथुर, जोंनि न'खरखौ सिलिंखार खालामखांनानैबाबो। बिसोर माब्लाबाबो आंनि आखाइनिफ्राय गनाय नङा सानसे। हामा फिसा, बिसोर आखाइ गोलाव सुबुं, बिसोरजों जों जुजिनो हाया। नङा आयै, जुजिनो हाया होननानै बिसोरनि आथिं सिङाव थाबाय थाबा जानाय नङा। आदा दिनै बेबायदि मानो लेथ्रा जाबोखो? फिसा, नों दिनैनिफ्राय खामानि दामावहैसै। आदा नंगौ, जा मोनजायो बेखौनो जागोन। आंना फिसालायानो सुनि। आं बिनि थाखायनो दिनै जौ फाग्ला। आं जौ फाग्ला, आंना फिसालाया सुनि। खामानियाव थांनाया जौसो लोंनानै फैलायबायलाय। जेबो दाबुं आदा, सिरि था। नोंसोर आंखौ जौ फेदों नंदों? नै नोंसिनि फैसाया, नाङा आंनो हाजिरानि फैसा। फिसा, नोमफाया बिदि जौ लोङामोन। नों दा अलंबारनि थाखायसो दुखुजों जौ लोङो। नों अलंबारमोन ना? आदा आं अलंबार आरो नैबे नोंनि बेवाइ। फंबाया न'आव फैफिनबाय ना? आदा जोंनि न'खरा माबोरै दं? नोंसिनि आदैमोनहाथ' दुर्गापुर हादानावसो खालामबाय। मा? नाथाय मानो? गैला, नोंसिनि हाखौ बिलिफांमोना सेना लाजोब्बाय। दुर्गापुर हादान गोदानाव थांदों फंबाय, नोंनि नोमा नोम्फाखौ लोगो हमनोबा। आथांसै दे फंबाय।
ओइ रथ'लाय आंखौ नायसनलायबावा नामा? अ हायना फै। मालाय नोंदाया आंखौ नायसनलायबावा। नों आदानि बाजैसो नामा? औ आगैमोन, नोंदाया खिन्थायाखै नामा? थ' बिदिसो नों। जाबाय दे थौ थाबायदो। बाहायना बे जौ फाग्लानि फिसालाजोंनो गोसोथोलायबाय नोङो। लामा लामा रोनावबावोसो बिसिनि बिफाया जौ लोंनानै सुख सान्ति मोनजानाय नङालै नों हायना। नोंखौ नाङा गुथाल। सिरथा नोंसोरो लामानि मानसि लामाजों थां। मालायनि दुखुखौ मा नांजादों नोंस्रा? बा मिलायदोंथ'। बुंग्राया बुंखायो बेफोरखौ खर' सानाङा नोंसोर। बाजै नों बेसे मोजां। बारा बाखायनो नाङा आगैमोन। सिरि थादो साथामबो थौ थांसै। आगैमोन आं दिनै नोंसिनाव थांफागोन। बाजै जोंहा न'आनो गैया। आगैमोन आं थाबोआथ' नों दा न' लुनो हायाबा। ओइ बाजैमोन बे बेरफुं होननायनि न'आ बबे? ए आगै बैनो हरैसो थांबानो मोनो। दे होमबा। हा दासो सफैदों फिसाफोर। हा बेलाय सोर जाखो फिसा? आइ बियो नों हामजो जोंनि जानो गोनां बाजै। मा? नाथाय दा मा मोनजाबावनांगौ फिसा? नाङा मादै, नोंसोरखौ नायनो लुगैनानैसो फैदों। बेरायथावथाव। आयै ओइ आयै। मा लांफैखो बेयावलाय? गैया जोंहा जेबो। आंखौ निमाहा होदो फंबाय। बोरो नोंनि 12 बोसोरनि खोथाया गोसोआव दं नोङो? सरि फंबाय, आंनिनो गोरोन्थि जाबाय। दासो निमाहा, सिगां मानो सानाखै? जोंखौ 12 बोसोर आलाय सिलाय खालामनानै गोजोनबाय नोङो? जोंखौ निमाहा होदो आगै। दालेक नों आंखौ बिबोनां। जाबाय दे फिसाफोर। आं माब्लाबाबो गनायनो हाया बे बिनानाव सानैखौ लानानै आं बेसेबां खस्थ' मोननांदों नों मिथिदों नामा? बिदि नङा गुथाल, जाबाय बिदा फंबाय सानैजों मिलायलायदो। बाजै नों बेसे मोजां। नोंनि थाखायनो दिनै बिफायाबो जौ फाग्ला जानांबाय। मा जादों? मा दावराव दावसि जाबाय थादों? आंखौ निमाहा होदो आफा। हा मानि निमाहा फिसा? जाबाय दे, गोरोन्थिखौ बयबो मावफ्लांखायो, निमाहा होलायदो। आं माबोरैहाय मिलायनो? न'खराव फंबाय बिनानाव गासिखौबो दुखु होजोबबाय बियो। नों मानो अख्रा? गनायदो ना प्लिज। जागोन दे आं मानिबाय। दे फिसाफोर आं गोजोनबाय। आंबो दिनैनिफ्राय जौ लोंला। आयै आफा बेनो नों सौलाया। आबौ सना। दे जागोन फिसा। दे फिसाफोर जाबाय। आयै नों बेवहाय?
आं नोंखौ रागा जोंनो फैयाखै फिसा आं नोंनो फंसे बाथ्रा खिन्थानोसो फैदों फिसा मा खोथा आयै बिलिफांखौ खिथेर लानो दैमालुआ ओंखारलांबाय बे गेमाव आंबो थांगोन मादै मानोना आंहाबो बेजों गोजाम हिसाब खिथाब दङ जेबो नङा आगैमोन नोंसोरल' थाथ' औ दाबो सौफैया नामा मा लाबोनाया हेलौ आदा बिलिफां नै नोंसिनि लामा हाबग्रा मोनफैबाय दे बिदिब्लालाय थाब फै औ दे अ बे बिलिफांनि मानसि बेजों थांफाबा लोगो मोनगोन माबा नांगौ नामा खिन्थु बे जायगा गोगोम देन्जारसो अ आं बिलिफांनो माल होनोसो फैदों अ बिदिब्ला थांनो हागोन जागोन दे ओइ र' मा नांगौ नोंलाय आंनि नाङैखौ मा नांगौ नोंलाय आंनि बिलिफांखौ नांगौ मा हेय है आयदै आयदै है एद बेरा नोंमोना थाव आंखौ बिलिफांनि आदासिम लानानै थां हो सफैबायना औ सफैबाय बेयावनो फसा आदा गेदेर सफैबाय नै माला मा नै नायनायदो माला थिग दं हो नों बाहाय औ आं बाहाय नोंखौ नागिरना फैदों आं हो मानो फैदों नों बाहाय गोसोआव गैया नोङो आंनि आफाखौ बुथारनानै ओइ है या
रथ' अनसुमा आं बेखौ माब्लाबा हगारा जाबाय अनसुमा बेखौ न'आव लांनानै बिफानोनो गथायहैनोसै थौ लादो
मा जादों फिसाफोर? जानाय जायैखौ नोंसालानो सं। आदा आफा बिरफुं आंनो हाखौ हगारना होफिनदो। जागोन फिसा आं हगारना होसिगोन। नाथाय नोंसोरथ' आफानि जिउखौ सिलिंखार खालामबाय। आफानि जिउखौथ' फैसाजों बायना मोनफिना। जायखिया नोंसोरखौ खनसे चान्स होनाय जाबाय। हाखौल' हगारना होफिनजोबदो। आदा आरो आफा आंथ' नोंसोरखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना। जागोन दे फिसाफोर आं हाखौ हगारना होजोबसिगोन। नाथाय आंबो जा मोननांगौ रां नोंसिनो होफिनजोबगोन, ओरैनो लाया। नाङा ओरैनो लादो। आंखौ बेसेबा गिदिर खैफोदनिफ्राय बासायबाय नोंसोरो। जाबाय दे नोंसोरल' मोजाङै मोजां सोलिलांदो। थाथ'दो बिलिफां, गाज्रि दा मोनलायसै। थाथ'दो। जागोन दे फिसाफोर फैदो। हा बहा थांनो ओंखारलायखो फिसा? माबालै आफा, आं गामियाव एसे बेरायहैनोमोन। दे फिसा थां। माबालै आफा, आंनो एसे रां नांगौमोन। बेरायहैनायाव फैसा नांगौ नामा? मा बिहामजोखौसो लोगो हमहैनो नागिरदों? होद, आफायाबो जाद जाद बुङोब्रा। नै माथो आलासि फैदों। बिहामजोआय, नै आलासि फैदों, सालायना होफै। थांगौ आफा। जिरायदो आइमोनहा। आं जिरायनो होननानै फैयाखैमोन, आं आइ हायनाखौ गथायनो होननानैसो फैदोंमोन। हाब बेथ' मोजांनिसो बाथ्रा। आलासिफ्रालाय सोरथो जाखो आफा? आफा फिसा, नोंनि बेवाइखौसो दोनफैनो फैदों। हाब आफा, आं दानो जुलि लाथ'नो गोसो गैयामोन। हाब फिसा, दोनफैखानायखौलाय मानो बेफोरबायदि बुंखो? नोंसोर सानैजों गोसो गोरोबलायखानायखौलाय माथोबाव। आंबो बिहामजोखौ फसायखाबाय। नङा होनबा बिमा? औहाय बिफा, आं दिनै नोंसिनि न'खराव बयबो गोनाङावनो आंनि फिसाजोखौ गथायनानै होलांखानोसै। आइ हायना, गुथाल फिसा। दे आइ, मोजाङै मिलायनानै थादो। हामबायसै फिसाफोर। दे जामायजो। फैदो होमबालाय जोंहा ज' फट' लानोसै।